टिपकाई कासारी बारवारी दुर्गा मन्दिराव बिपिएफनि एमसेले मुनमन ब्रह्म बिथांखौ बिमा दुर्गानि मन्दिराव फैनानै आरज गाबनायखौ नुनो मोन्दों। बिथांजों लोगोसेनो बिथांनि मावफारिया लोगो आरो बिथांखौ हेफाजाब होग्रा रायजो राजाफ्राबो बिथांनि खुलुमनायाव बिथांखौ हेफाजाब होयो। बिमा दुर्गाखौ बिबार होनानै खुलुमनायजों लोगोसेनो इयुनाव गाहामै गाहाम सोलिलांनो हानाय बादि बिमा दुर्गानाव बोर बिनायखौ फोरमायो एमसेले मुनमन ब्रह्मआ। बे समाव एमसेले मुनमन ब्रह्म बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। दुर्गा पूजायाव आं टिपकाई बन्दराव आङो बिभिन्न मोननै मोनथाम जोंहा फुजा दङ। बे फुजायाव आङो गिदिंफैदों रायजोफोरजों जयैनो आइ बिमा दुर्गानाव आङो आरज गाबदों जाहाथे जोंनि बयबो बिटिसि बासि रायजोनि सायाव आइ बिमा दुर्गाया शक्ति होयो जे अन्नायनि बिरुद्धे जुजिनानै न्यायखौ प्रतिष्ठा खालामनायनि आरो जोंनि साफ्रोमबोनि आर्थिक सामाजिक आरो मानसिक जाहाथे शान्ति आरो उन्नति जायो बेनि थाखाय जेन बोर सारस्रिलाङो बेनि थाखाय आङो आरज गाबफैदों बाहाय। माथो गोदोनि थासारि आरो दानि थासारिजों गोबां सोलायनायखौ नुनो मोनदों दुर्गा फुजानि बागै मा बुंनो बे समाव? मोजां गोदोनि थासारिजों दानि थासारिजों फारागाथ' जाखागोन। गोदान जुगनि गोदान मुगाजों गोदान सुबुंफ्रा मोजाङै फुजा पालन खालामलांनो हाथों बेखौनो मिजिंथिबाय दे। बङाइगाव सापागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमा लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार। ग्रेन्ड i10, नियस, i20, एनलाइन, अरा, भेरना, आल्काजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशेल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन। 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो नोंथाङा बङाइगाव सापागुरि र'ड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो। गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नाम्बार 9101093856 8011827497 700279673 70026948111 आव खौरां लाहर। मेगना हुन्डाइ श'रुम बङाइगाव सापागुरि र'ड।